गोजोन्थों अन्धग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिबोनांमोन दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आं नोंथांमोन बयनोबो जासिहरबाय गोजोन्थों खुलुमबाय अन्धग्राफोर दिनै आं नोंथांमोननो बे सावगारिखौ एबा बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखिया बेनोदि जेरै गोबांथार जोङो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय जब्रानि बिनायफोर इसोरनि बोसोनफोर आरो इसोरनि गस्पेल डेन्सफोर आरो माखासे गोबांथार इसोरनि मिथिनो मोनै बाइबेलनि बोसोनखौ जों खोनाबोगासिनो दं आरो दाब दाब जायगायाव जोङो बे रिट्रिट लानाय एबा हिलिं सार्भिसनि प्रग्रामफ्राव लानाय जोङो माखासे भिडिअफोरखौ नुगासिनो दं नाथाय दिनै आं नोंथांमोननो नैबे सावगारिखौ लाबोदों बे सावगारि जादों जाय बाइबेलजों माखासे लोब्बा लाफानानै दानि बे सोलिफु थानाय बे इलेक्सननि माखासे बोहैबाय थानाय बारहावाफोरखौ लानानै आं नोंथांमोननो बे सावगारिखौ दिनै नोंथांमोननो मिथिनो लुबैदों अन्धग्राफोर जोंनि बे भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि हादर आरो बे बयहाबो आखायाव एबा गाव गावनि गोसो बायदि भट होनायनि बयहाबो मोन्थाय दं मानोना अन्धग्राफोर गोथार बाइबेलाबो जोंनो मिथिहोयो जेरै गोथार बाइबेलाव जों फरायनानै मोनो अन्धग्राफोर फै जों बे गोथार बाइबेलनि मिथिनायखौ जोङो नोंथांमोननो आं एसे मिथिहोनो लुबैदों जेरै गोथार बाइबेलाव दं खैसोरनो होनांगौखौ खैसोरनो हो आरो बेजों लोगोसे नोंसोर इसोरनो होनांगौखौ इसोरनो हो बे भटआ जाय इलेक्सना फैगासिनो दङ एमपि इलेक्सन बिनि थाखाय गोबांथार जोंनि गेजेराव धर्म लानानै एबा जाथि लानानै एबा माखासे बेबायदिनो भटफोरनि सोमोन्दै फानलाय बायनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों अन्धग्राफोर नाथाय बे गाव गावनि गोसोजों बे भटखौ जों होनो हायो जानो हागौ अन्धग्राफोर जोंनि फोथायारि बिमा बिफा आरो बिदा फंबायफ्रा जायफ्रा गावनि भटखौ बेसेन गोनां बे भटखौ होनायाव सोरनिबा फुस्लायनायजों नङा सोरबा बायबस एबा सोरनिबा अख्रा गोसोजों सोरखौबा रायनाय बुनायजों नङा बे गावनि गोसोजों जाय भटखौ जोङो बे डेम'क्रेसि हादराव एबा जोंनि बे गणतन्त्र हादराव जोंहा बे भट होनो हानाय बयहाबो साफ्रोमबो मोन्थाय दं बेनिखायनो नों बबेखौ होनो नोंनि गोसोजों होनो हागोन अन्धग्राफोर बे नाथाय बे बोथोराव जों माबायदि नैबे सोलिबाय थानाय बोथोराव माखासे खृष्टानफोरनि सायाव बे माखासे बोहैबोनाय बारहावाफोरखौ लानानै जों दिनै मिथिनो मानोना अन्धग्राफोर फैजों नैबे बाइबेलनि बोसोनखौ एसे मिथिनो अन्धग्राफोर जेरै गोथार बाइबेलाव जोङो मिथिनो मोन्दों जेरै गोथार गाहाम खौरां माथाइनि 22 बालाबनि 12 फेलावनाय 26 सेरावबो जों फरायब्ला मोनगोन बिनि सोमोन्दै जों एसे मिथिनानै एबा आं नोंथांमोननो बिजिरना होनो जाय सानसे समाव माखासे फारिसाइफ्रा आरो हेरदनि जाय सान्थिफोर आरो हेरदनि माखासे थाना जानायफ्रा जिसु ख्रीष्टखौ आनजाद लानो थाखाय बेनाव माखासे बाथ्राफोर लानानै सोंहैदोंमोन जाहाथे बेखौ दौलेङाव फोनांनो थाखाय आरो बिसोरो सोंदों अ गुरु जों मिथिगौ नोङो नंगौ आरो इसोरनिफ्राय मोजांखौनो नों फोरोङो आरो नोङो मालाबाबो मानसिखौ मोखां नाया अब्ला बे समाव बिसोरनि गाज्रि साननायखौ जिसुआ मिथिनो मोन्दों आरो बेनिखायनो बियो बुंदों अ नोंसोर मानो आंखौ आनजाद नायो मानो बिसोरो सोंनो फैदोंमोन जोङो बे खाजोना खांनायाव एबा जों बे खाजोनाखौ जोङो खृष्टनो होनांगौना होनाङा होननानै जेब्ला बिसोर जिसुनो बे बाथ्राखौ लाना आनजाद लानो फैनायावनो जिसु बे बाथ्राखौ बुंनो नांदों नोंसोर मानो आंखौ आनजाद लायो अब्ला बे नोंसोर बे देनार एबा फैसानि आंनो खोन्था अब्ला बियो बिसोरो फैसा गरसे लाबोनानै जिसुनो होफैदों आरो बेहाय बियो सोंदों बेहाय सोरनि महर दं आरो सोरनि मुं लिरनाय दं अब्ला बे महरखौ खोन्थाबाय आरो बेखौ लानानै अब्ला बे समाव जिसु बुंदों नोंसोरो जे महरखौ नुदों खैसोरनिखौ खैसोरनो हो आरो इसोरनिफोरखौ इसोरनो हो अब्ला बे बाथ्राजों गोबां मानसिफ्रा जायफोर आनजाद लानो फैदोंमोन फारिसाइफोर आरो लोगोसे हेरदनि थाना जानायफ्रा अब्ला बिसोरो लाजिनाय मोनदों नायदो अन्धग्राफोर जोंबो दिनै बे बाथ्राजों जों बेखौनो एसे मोनदांनानै लानि जों इसोरनि फिसाफोरब्ला जों इसोरनिखौ होगोन आरो खृष्टनि जोंहा बे डेम'क्रेसि हादोराव जों होनो गोनांखौ जोंनि भटखौ जों होगोन
नाथाय बाय सोरबा अमुगाव होथारनांगौ बाय होथारनांगौ बेबायदि गावसोरनि माखासे मुलाम्फाफोरनि थाखाय गोबांथार बेबायदिनो केम्पासफोर एबा जोंखौ बुंनोबो हागौ बेखायनो जों बे भेलुबल एबा गावनि बेसेन गोनां भटखौ नोङो होनो गोनांखौ बे गणतन्त्र हादराव नों होनो हागोन जेराव नोंनि गोसोनि अननायजों नोंनि गोसोनि साननायजों जेराव नोङो होयोब्ला गावनि थाखायनो मोजां आरो बेनिखायनो बे भटखौ आं अनदेगाफोर सोरनिबा फुस्लायनायजों नङा सोरनिबा बे दान्थेनायजों सोरबा बुथारनो नागिरनायजों सोरबा सिगिनायजों नङा गावनि गोसोजों बे इसोरनिफ्राय होनांगौखौ होगोन आरो जायफ्रा बेबायदि खैसोनि होनांगौखौ होगोन बे बाथ्राखौ लानानै जों बे आवगायलांनि आरोबाव दिनै गोथार बोसोना दिनै मिथिहोबावदों दिनै माखासे जों जाय ख्रिस्ट'नि फोथायग्रा खुलुमग्रा सिबिग्राफोरनिफ्राय आरो गुबुन माखासे बिदा फंबायफ्रा दिनै मानि थाखाय ख्रिस्टानफोरनि सायाव होसोदों आरो बिसोरनि साननायफ्राव मानो बेबायदि गाज्रि साननायफ्रा फैदों दिनै गोथार बाइबेलाबो बेखौनो मिथिहोदों मानो बै समाव जाय इजराइलफ्रा जेब्ला मिसर हादोराव गोबां सुबुंफ्रा जाय जसेफ बिनि गासै न'खरनि फोलेरफोर आरो बिनि गासै जातिफोर हाजार हाजार सुबुंफ्रा लाख लाख सुबुंफ्रा बे इजराइलफ्रा मिसर हादोराव बारायलांबाय आरो मिसर हादराव जेब्ला बे बारायलांनाय समाव मिसर हादरनि जाय फार' राजाया गिखांनाय मोनबाय आरो गिखांनाय मोननायजों सानसे बिसोरो बे हादरखौ बिसोर रायजो सासन खालामगोन आरो सानसे समाव बे इजराइलफ्रानो बे हादरखौ बिसोर बेंगोन जायनि थाखाय जाय राजाया गिनायजों मानो बे मिथिनो मोनाखैमोन आन्दायगाफोर जेरै ओंखारलांनायनि से बालामनि सिननिफ्राय लानानै जोङो फारि फारि मोनगोन आन्दायगाफोर मानोना इजराइलफ्रा जोलैफ्रा सानथ्र'हायै बे मिसर हादराव एरबोबाय आरो बे हादराव जसेफनि न'खरनि बंस'नि अनगायैबो गोबांथार बे इजराइल हारिफ्रा बांबोनायाव जाय जसेफनि नामखौ मिथियो बे मिसर हादराव बे राजाया अब्ला गिखांनाय मोनदों बेनिखायनो बिसोरो गावनि बे रायजोनि गासै सान्थ्रिफोर मन्थ्रिफोर गासैखौ लानानै बे सावरायबाय सानसे समाव बिसोर जोंनि बे रायजोखौ सासन खालामगोन आरो बिसोरनि सासन खालामोब्ला जों आथिं सिङाव थानांगोन बिसोरनि बिदा फंबायबो बेनि हारिफ्रा बारायबोबाय एरबोबाय बेनिखायनो बे मिसर हादरनि राजाया गिखांनानै बेनिखायनो बे इजराइलफोरनि सायाव खायदा दिहुनबाय बिसोरखौ माबोरै नासयनो माबोरै बिसोरखौ बे जायगानिफ्राय होखारहरनो माबोरै बिसोरखौ गोबांथार दुखु सैनानै आन्दाराव गोबांथार नासयनानै बिसोरखौ माबोरै थेर बेथेर खालामनो बेनिखायनो मिसर हादरनि राजाया खायदा दिहुनबाय आरो गोबांथार लेबार बिदिनो खामला मुजिरा गलाम बोहैनानै बिसोरखौ दुखु सैहोबाय नासयनायजों बुग्लिनायजों बुथारनायजों होसोनायजों दिनै बे मिसर हादरनि सान्थ्रिफ्रा आरो बे राजानि हुकुमखौ लानानै दिनै बे इजराइलफोरखौ गोबांथार नासायबोदोंमोन आन्दायगाफोर दिनै जानो हागौ नैबे बोसोनजों आं बेखौनो लोब्बा लाफानानै फोरमायनो सानदों जोंनि गोबांथार बे आसाम हादराव एबा जोंनि बे भारत हादराव दिनै आन्दायगाफोर गोबां ख्रिस्टानफोरनि माखासे फोथायनायखौ नुनानै ख्रिस्टानफोरनि माखासे एरबोनायखौ नुनानै जानो हागौ माखासे हिन्दु फरिसदफ्राबो थांखि लादों बेनिखायनो बे ख्रिस्टानफ्रा सानसे समाव एरबोयोब्ला सानसे समाव बिसोर बे रायजो सासन खालामगोन आरो जों बिसोरनि आथिं सिङाव थानांगोन बेनिखायनो गुबुन गुबुन खायदा खालामनानै बै फाराव राजाबादि मिसर हादरनि राजाबादि बिसोर गोबांथार खायदा दिहुननानै दिनै बेबायदि नासायबोनाय होसोनाय गोबांथार गाज्रि खायदाफोरखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जों दिनै नोंथांमोना बे सेनानि गेजेरजों माखासे जोङो मिथिनो गोनां बैसोरनिफ्राय जाय जेरै आसाम पलिटिकेल निउसनिफ्राय ओंखारनाय बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो मिथिहोनो लुबैदों नोंथांमोना फारि फारि नायलांदो बिजेपिनि बिजिरनाय ख्रिस्टानफोरनि एरलांनाया रायजोफोरनि गेजेराव गिख्रांथाव जाबोबाय लासै लासै ख्रिस्टानफोरनि महरा इलेक्सनाव गोहोम गोग्लैदों बिजेपिआ जाय आसामाव माखासे जायगाफोराव ख्रिस्टानफोरनि भटआ बांसिन जागोन बेखौ बिथांमोना बिजिरगासिनो दं आरो बिजेपिनि बिजिरनायाव जों मिथिनो मोनबावदों सानसे समाव जों नङाब्लाबो उनाव भारतआ सानसे हिन्दु राष्ट्र जाथारनांगोन बिथांमोननि बिजिरनायाव आरो बिजेपिनि नेताफ्रा बुंदों जोंथ' आथिखालाव दं नाथाय उनाव ख्रिस्टान आरो मुसलमानफ्रा बारायजोबोब्ला जोंनि थांखिफ्रा जाफुंनाय नङा
1901 मायथाइयाव आसामाव ख्रिस्टानफोरा गासै 13,638,000मोन आरो 1952 मायथाइयाव 1,60,000,000मोन। अब्ला बिथांमोननि बे ख्रिस्टानफोरनि बारायनायखौ नुनानै दिनै गोबांथार जानो हागौ बिसोर गिखांनाय फैदों। 2011 मायथाइयाव ख्रिस्टानफोरनि अनजिमाया 11,65,000मोन। अब्ला आरोबाव 2024 मायथाइयाव गासै 6 लाख ख्रिस्टानफोरनि बारायनायखौ नुनो मोन्दोंमोन। दा बे गासै ख्रिस्टानफोरनि फोथायनायफ्रा जेरै डिफुआव लकसभा समितियाव 1,60,000 ख्रिस्टानफोर आरो सनितपुर लकसभा समितियाव 1,08,000 आरो बे क'क्राझाराव 1,50,000 दरं उदालगुरियाव 1,10,000 ख्रिस्टानफोरनि संख्याफोरखौ नुनो मोनो। आरो बे गासै ख्रिस्टानफोरनि फोथायनाय आरो ख्रिस्टानफोरनि इसोरखौ नाजावनायाव गोबांथार जानो हागौ बिथांमोन जायफोर माखासे हिन्दु बिश्व परिषदनि गेजेराव माखासे बिथांमोननि गेजेराव आरो बे साननायफ्रा फैदों गुलाय गुजाय जानायफ्रा फैदों। मानोना 2029 नङाब्ला 2031 समाव सानसे समाव ख्रिस्टानफोरनि अनजिमाया बांलांगोन आरो ख्रिस्टानफ्रानो सानसे भर होनानै गावसोरनि देरहासार जानो बे महरखौ बिथांमोना नुनो मोन्दों। बिथांमोननि रादाब बादिब्ला एबा बिथांमोना होंनो सिखारदों सोरबा बिजाथिफ्रा ख्रिस्टान एबा मिशनारिफोरनि हेफाजाबबो मोननो हागौ। अब्ला बिजेपिआ देरहासारनो गोब्राब जागोन आरो बे थांखिखौ लानानै हिन्दु बिश्व परिषदआ जेरै माखासे प्रेस मिटिं लानायखौ जों नायनि। সন্তুৰ চৰকাৰলৈ আহ্বান সহজকৈ ভাই ককাসকলক বিভিন্ন সময়ত তেখেতসকলে কি কৰে প্ৰলোভনৰ জৰিয়তে কেতিয়াবা পইচা প্ৰলোভন দেখায় কেতিয়াবা ধন টকা খোৱা বোৱা ব্যৱস্থা কৰে ঘৰ দিয়া ব্যৱস্থা কৰে বিভিন্ন ধৰণৰ প্ৰলোভন দেখাই তেওঁলোকে কি কৈছে ধৰ্মান্তৰ কৰাৰ কাৰণে বেয়া পাইছোঁ। কোনোবাই স্বইচ্ছাই গৈছে আমাৰ আপত্তি নাই আমি এতিয়াও কওঁ আৰু তেখেতসকলে এটাই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু সকিয়াই দিব বিচাৰিছোঁ তেখেতসকলে বিদ্যালয় যদি তেওঁলোকে জীয়াই ৰাখিব বিচাৰে কিন্তু ধৰ্মান্তকৰণটো তেওঁলোকে মানে বৰ্জন ৰাখি বিদ্যালয় চলাওক। ব্যুৰো ৰিপৰ্ট ND20।